दा बेसे गोजौ गाखोनो? है बेसे गाखोनोब्रा ससेल' गाखोनोसै गाखोजोबला दहाय गाखोखांबाय ना दहाय गाखोखांबाय आरो खेबसे गाखोबावनोसै ससे खेबसे एबाराव मेंनाय मोनबायना मेंबाय फाग्ला बिदि थाबाय थानो आं सानदोंमोन खनथाम गाखोनो है बोसोरथामजोंसो खनथाम गाखोनांगौनो फाग्ला नायनोसै बेसेबां थाङो एबाराव थांसै आरो ना बावखुंग्रि हाजोआव देग्लाय इन्टारेस्ट गैया मानसिफ्रा बारा अखा सिरि सिरि गोजाना माथो गाहाय मोनसेलै हाजोखौनो औ सिगां खारखोलायोमोन फैनानै थानांगौबाथ' मा जानो Biar dasu pas nang biar dong bawa minta kena. Dasu pas na. 근데 그좀 하루에 어떻게 बैयाव थां सिगां थां सिगां दे थाङामोन गोलोमजोब्बाय आं सफैबाय नै एखेबारे खस्थ' ओरैबायदि मा बुंबावनो थांबावनांगौ दं ओरैबायदि गोजौ थांबावनांगौसो दङ गोलोमजोब्बाय आरो अबस्था गैला माने मा होनबावनो थिखिनि मोनसै र' Oh my god. Oke. Baik ya. Boleh ulang ya,
Last finishing लै ayo last बेखौ गाखोखांबानो गैला आरोना आं हालागोजोब्बाय मानसिया अमा माना जाला ओमफ्राय बिदिनो last आरोना गाखोथारनोसै गैला चलो फाग्ला बायदि जागालै देनजार बरिया last बावखुंग्रि गोजौ थिखिनि जोबथा फैनाय बाथौ फुजा बाथौ मन्दिराव मारै ओंखारलांगोन गाखोनायाथ' गाखोबाय र' खस्थ' मस्थ' भगबानसो मिथिगौ ओंखारलांनायखौ गाय ओंखारलांनो हादां ओरैबा जों नुसै ज' जों स्लेब रावबो गैखाला आयौ गोलैसिगोन आंबो गैला मेंना गोलोमनानै मा जाबाय सेस मानसिया अबस्था गैला आरोना मेंबाय रेस्ट लादों